लानानै हौवाखौसो हाबा खालामो बिथाङा हिनजावखौ लाया नो नायदों जिरायग्राफ्रा जिरायदों औ नै गारिया खारजायो बेजों गारि खारजायो खिन्थु ओमफ्राय नै दालाङा माने माबामोन मा होनोमोनलाय बेजों बाइक खारजायामोन आरोना बाइक खारजायामोन बेयाव एसे गाग्रा होबावदों अ दैलाङाव हिनजावफ्रा हेल' लोगोफोर थ' नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाफैलायबाय आङो थ' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव गिबियावनो बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनै जोंहा मा होनदों रायजोनि खामानि दङ रायजोनि खदाल गंनै बाननांबाय आं रुवा गंसे दालां बानायनो ओइनै औवा लाबोगासिनो दं ओइनै मिथियो ओइनै औवा लाबोगासिनो लाइन लाइन मानसिफ्रा थांगासिनो दङ मोनसिगोन हा औवासो लाबोदोंना औवा लाबोदों हौवाफ्रा लाबोदों आरोना औवाखौ हौवाफ्रा लाबोदों आरोना हिनजावफ्रा लाबाखै गार्लसफोरा लाबाखै थ' थांगासिनो दं दायो बेखौनो जेनेबा गामियारियाव बोरैहाय माबायदि सोलिनानै थायो माबायदि खामानि मावो बेखौ नोंथांनो आं देखायनो थाखाय लानाय जाबाय थ' जोंथिं सरखारफ्राबो नायफिना नालाय बेनिखायनो लामाफ्रावनो हाग्रा फुग्रा जानला मानला जालाबायदों एकदम 50-60 बोसोर जाबाबो नै हाग्रा दुनानै दंलाजोबो रावबो नायस'ना नालाय ओंखायनो बेबायदि अबस्था जाना दं आरो जोङो दायो दालांफ्राबो औवानि माबा माबि एसे बानायलाबायनांगौ आरोना फाखानिफोरबो सिमेन्टनिबो गैया बालायाबो बिराद गोजानाव लायनांगौ जायो संख्रि बानलु जेन थेन सोरबा बेमारिफोर मोनोबा हस्पिटालाव लांनो हानाय बायदि बाइकल' खारजानाय आरो गारि गिदिरथ' खारजायो बाइकसो खारजाया लामाया ओरैबायदि दालाङा आरोना माने बाइक खारजायि साइकेल खारजायि जादों आरोना साइकेलाथ' नारनानै लांनो हायो खिन्थु माने बाइक खारजायि जादों आरोना स' बेखौनो बाइक खारजानाय खालामनो नागिरदों गारि गिदिराथ' खारजायो ट्रेक्टरबो हाबजायो होमबाबो साइकेलनि बिराद गोनांथि ना बाइकजोंसो स्पिड गोजान जायगायाव थांनो हायो थाबनो ओंखायनो बाइक खारजानाय खालामनो थाखाय रेडि आरोना थांगासिनो दं हा नोंथांमोननो देखायनि आं मोनसे बागान बेयो मा बागान नोंथांमोना देखायदो बारि नोगोद गोजौ गोजौ 2 फुट गाहाम जादों खोमा ना आलौग्रानो आलौ होनो बिथिंबा सोरबा बानजालावबो होनलायलाङो सोरबा बानलुबो होनो सोरबा फानलुबो होनो गोबां आरोना बायदिसिना मुं बिनि मुङा मोनसेल' नङा गोबां दायो नै नायदो लामाखौ नायदो आरोना लामा लायनो दालांखौ मा रोखोमै बानायनाय जायो नै नायदो माखासे जिरायनानै दङ मेंनानै आरो माखासे मावगासिनो दङ मावग्राफ्रा मावदों नायग्राफ्रा नायदों जिरायग्राफ्रा जिरायदों औ नै गारिया खारजायो बेजों गारि खारजायो खिन्थु ओमफ्राय नै दालाङा माने माबामोन मा होनोमोनलाय बेजों बाइक खारजायामोन आरोना बाइक खारजायामोन नै एसे गाग्रा होबावदों अ दैलाङाव हिनजावफ्रा सालायनो गियोना नारनायाव एसे ना गथ'फोर लांबाय थायो नालाय स्कुलाव बिराद गोनां जानानै फैदों आरोना बेनो राजधानि लामा बायदि जाना दं जोंनिया गोबां गामिनिफ्राय फैयो बेजों उसुबिदाथार ओरैजाय नै लाबोगासिनो दं औवा थसेजों सानै बाननो गोनां जादों बिराद गिलिर औवाफ्राबो दायो दैलां मोनफैबाय ना नैबेखौ एसे सनना होदों आरोना ओरैजाय सा गांबायमोन मानसिफ्रा दाबो फैयाखै हालमाजियाना नै फैगासिनो दं दासो नै बेबायदि औवाखौ बेबायदि बनानै इयाव माबा होगोन मा होनोमोनलाय गय बिखं ना मा होनोमोनलाय मानसिफ्रा गय दुखना होनो जोंथिं सोरबा गयनि बाख्ला नैबेखौ होगोन आरोना थुख्रा दानस'वा जोबना लाबाय बेलेगथ' मोना नालाय सेवना थांनाय बुस्थु बेफोरनो नेचारेल बेखौनो होनांगौ जायो आरो मोजां खालामलागासिनो गनानो खेंख्राखासो माथो गेद्दा गुद्दा मा सिस्टेम बिदिनो गिखायो बिथिं खनसे आं गलांनायालाय बेयाव खनसे गलांदों आङो आलास दैयाव बाइकआ बेयाव लांख्रांख्रां जाना थानायखायसो मानसियाल' गलांदों बेयावनोथ' मबाइल गंसेया
गाज्रि जानाय आंना दै सोनानैनो पकेटाव दै हाबना थादो रेनकट दैयाव सोमना थाबाय थादों बख'आखैबो मायाखैबो इयाव गोलैलांदोंमोन आं लोगोफोर दैयाव दैलाङाव आरोना दैलाङावसो लोगो थौले नुयो नै केमेरायाव थौले नुथारो नङाबा गोथौआनोलाय एसे जाफ्रावनो बस मोनजासिगोन आरो रायजोफ्रा नै अमा देग्राया बेनो नै मा बिखाया गोजौ जादों नोंलाय उदैया मा लादों बेयावलाय गस्ला गांसे गानदेरबावनांगौमोन आरो बा नै जोंना फिसालाया माबा मा होनो दालांखौ अपेनिं खालामहांबायानो साइकेलजों एसे डिस्टार्ब जादों ना हनै गोलैलांबाय आरो औवाया थोबावाखैनो थोबावाखै आरो थोसिगोनब्रा थोसिगोन बे मोजां जायासैलै बेखौ सिङावसो होनांगौमोन बे थोसिया आं बेखौ ओरै होनो लुगैबायलै आंनिबा ओइखौ होनांला ओइखौ होनाङालै ओइ मोनसेखौ ओइ पेटेंटेंआ मावद्रा बायदिसो मा फारा फारि बानायगासिनो दं दालांखौ फारा फारि मानसिफ्रा फैजोबाखै गोबाङानो फैयाखै माखासेया आउट अफ गामिनिफ्राय माने गामिनि जानगाराव दंहैजोबो माखासेया ओंखायनो फैनो मोनाखै माखासेया जौ लोंनानै माखासेया गोबां रोखोमनि खामानि मावनानै फैयाखिसै थेवबो दिनै खामानि मावनायजों लोगोसे रायजोफ्रा एसे खामायदों फैसा माखासे एबसेन्टफोर मोनदोंना बेजों फैसा खामायदों आरोना 5,000सो फैसा खामायनो हाबाय दिनै रायजोफ्रा खामानि मावनानै खालामना थादो दायो नै जोंहा हालमाजि बिथाङा साहाखौ रेडि खालामबाय मानसिफोरनि थाखाय गिलास मावगासिनो दङ साहा दुंबाय सासे नोंना साहा लोंनायखौ नायलांनो हागोन सोर माबायदि लोङो बिथाङा नायानो एसे आयो बै बे मा होनोमोनलाय मा जोंना हालमाजिया बेबायदिसो मा होनोमोनलाय मा एलबाममोनलाय देग्लायनो लायदो आदा होनलायलायनाया बे एलबामनि बायदि माने हौवाखौसो हाबा खालामोनो बिथाङा हिनजावखौ लाया होनो ओरैबायदि जाबाय बैसोआलाय बारा जायाखै 27 जाहैबाय नामा बेखौनो मानसिफ्रा बिदि हाखु दाखु लायनो होबाय थायो नोंथांमोना फसायोबा फैनो हागोन आरो सोरबा सिख्लाफोरासो आरोना हिनजावफोरा दा फैलै हिनजावफोरा फैनाङा सिख्लाफोराब्रा हिनजाव माने हाबा जाखानायफ्रा फैनाङाब्रा हाबा जानायखौ हिनजाव होनो नालाय सिख्लाफोरा फैबानो जाबाय आरोना जों गामिनि बिथाङानो हादों जेरा ओरैजाय नै रायजोफ्रा नेनानै दंगासिनो दं साहाखौ बिराद गांदोंनो मावख्रुबनानै साहाखौ नायदो बोरैलै बिथाङा नोंथांमोननि थाखाय गामसाखौ फैलानानै देखायनो राजि बिस्कुट रानगासिनो दं मा सानदों मिथिला आरो गावहासो बुंदोंलै बिस्कुट जाना माबायदि मोनदों खोन्थादो एसे गोथाव नंगौ साहा गांहाबनानै साहाखौ एसे बयबो आगान सुरबाय साहा लानो थाखाय बेलेग पेकेट बानायदों लेवार फांसाखौ होनो ना लेवार होनोथाय नोंसिनिथिं जोंथिं लेवार होनो ना लेवारखौ मा होनोमोनलाय फांसाखौबो होनलायलाङोना ना बेयावसो फांसाखौ होनोलै फांसौ लाबोदो आंबो बिस्कुट लाबोदो लोंफैग्रो द' साया फांसाखौसो लोंजागोन जाबायानो होनजायो बेयाव ओरै गय दुनाखौ होनानै हा होबानो जाबाय दा दैखौ जावनांनाय लायसिगोन आरो हाखौ
हाखौ रोगानानै खोबाय दिनै माबायाव वाव नैनिफ्राय रोगादों बरसाजों बेयाव हा नांबावगोननो बस्थाया होनानै जावदो दे जावग्राफ्रा जावहैदो बेनिया जोब्बाय बे मोनसेनिया नै औवाखौ लांलायबाय आरो मोनसे ओरै दाबसे गामियाव थांलायनोसैलाय मोनसे लाइनाव आरोना बे लाइना जोबलायबाय जोंनि लाइना आरो मोनसे लाइनाव थांनायसै आरो नै जोंना बाइकजों लांबाय औवाखौ बुद्रुनानै थांगासिनो दङ हानजाया गासिबो गोजानजों गिदिंनांगौनो साखा लायगासिनो आङो साखा हा थांगोनब्रा र' जाबाय थांदो थांनांसिगोन ना 40 सालायलां 40 आरामसे जाबाय लांबाय एबार साफ्रे लांनाया बिथाङा जोंहासो हनै दिंदिं दांदां बानलाबायनानै थाबायलाबायना थांनांसिगोन जोंनिया देन्जार बुरजायानो जाखानाय उखुम बायदिसो नुलायलाङो केमेरा नायबाय नै उखुम बायदिसो दायो मोनसेयाव जोब्बाय नै बेयाव मोनसेयाव मावफैगासिनो दङ गरला जोबजाबा थांगासिनो दङ बेखौ ओरैनो जावना हरबा दैया थाङो जावखागासिनो दं जोंना फंबायफ्रा बेयाव औवा होगोन आरो बारा माबानाय थाबनो जागोन दसेनो बेलथायबाय बेलथायना होदों रेलिंखौ आं जावदो इयाव दै थांनो नांगौ ओइ ओइ जरा जर मैदेरनि बोलो बोलोआ बांद्रायो नामा सिङाव नांगौ गनांगौ सिङाव अ दिसो बेयो लांखायसो इसेलायबाव जोंना सेक्रेटारिया देन्जारलै हाबाय दे हाबाय एसे खालामो गुटकाखौ लाबो मैदेरनि बोलो जरा जर मैदेरनि बोलो ग्रोब खालाम जाबाय आरो ना थांनांगोन नोंखौ जावना होनांगौमोन ओइथिं गोदोबायबा ओइ लोगोफोर नै दायो रायजोनि खामानिनिफ्राय मोनसे खामानियाव फैलायबाय आङो नै जोंनि बागानाव फैबाय आं हाग्रा दाननो बेलासियाव दंबावो रायजोनि खामानिया खिन्थु बेलासियाव फोथार थांसिगोन फोथारखौ थिनहरबाय आं बेनिफ्राय लोगोफोर फैदों हाजिरा सासे लोगोफ्रा दंफैखायो बाइकआ ओइ सिंथिंसो आरोना बिदिखौ दानखांबाय जोङो ओमफ्राय नाय हाग्राया बेसेबां जोंगोल जाना दं लबारा जोंना बागाना बेयाव फैलायबाय आरोना दानहैनोसै दानलांसै लामायाव गिथावना नै बे हाग्राबारिजों हाबलांनांगौ देन्जार गिथावनालै बारा देराखै दंफांखौ फिसा फिसा
Cuma hagra. Maafkan nama.